सुक्तिया रायजो दाबिनायनि सुक्ति नङा आइफोराबो बे सुक्तिया बदलैनि नामाव खालामनाय पलिटिकल माने एग्रीमेंट नङा राजनैतिक सुक्ति नङा राजनैतिक आन्दोलननि राजनैतिक सुक्ति बे नङा बियो मोनसे डेभेलपमेन्टनि पेकेजखौ लानानै खालामनाय एग्रीमेंटसो बे एग्रीमेंटआ जौगाखांनायनि एग्रीमेंट नङा बे एग्रीमेंटआ गोग्लैसोनायनि एग्रीमेंट बे एग्रीमेंटआ मोननायनि एग्रीमेंट नङा बे एग्रीमेंटआ नागारनाय गारनाय कमप्रमाइज खालामनायनि सेक्रिफाइस खालामनायनि एग्रीमेंट जे सुक्ति खालामनाय बे सुक्तिया रायजो दाबिनायनि सुक्ति नङा आइफोराबो बे सुक्तिया बदलैनि नामाव खालामनाय पलिटिकल माने एग्रीमेंट नङा राजनैतिक सुक्ति नङा राजनैतिक आन्दोलननि राजनैतिक सुक्ति बे नङा बियो मोनसे डेभेलपमेन्टनि पेकेजखौ लानानै खालामनाय एग्रीमेंटसो बे एग्रीमेंटआ जौगाखांनायनि एग्रीमेंट नङा बे एग्रीमेंटआ गोग्लैसोनायनि एग्रीमेंट बे एग्रीमेंटआ मोननायनि एग्रीमेंट नङा बे एग्रीमेंटआ नागारनाय गारनाय कमप्रमाइज खालामनायनि सेक्रिफाइस खालामनायनि एग्रीमेंट बेखौ लाना मा रायजोनि बाथ्रा बुंनोसो रायजोबो मोनाखै जेबो मोनाखै आंफोरसिबो हा मोनाखै जेबो गैया जे सुक्ति खालामनानै लाबोदों आं बेखौथ' दाउदै गला होनखादां जायहा जाबावदों आं बेखौ होननाय बे गोथौ रायबाय आंखौ एखेबारे उदै बुंजासे रायजाबाय आं दाउदै गला होननायनि दाय हा नंखागौ मा दं बे कर्टआव जों सोरफाला जोंखि आन्दलनजों फैयाखै जोंखि मिथिया आन्दलननि सोमोन्दै रायजोनि सोमोन्दै जों मिथिया जोंखौ जाम्बा जाजोब्बाय होननानै सानब्लाबो जागोन जों थैखांजोबनायनि उनाव थगायदो रायजोफोरखौ थगायब्ला खिन्थु जों थानायाव दा थगाय जों थानायाव दा थगाय जों दंजोबो ना दाबो बर' रायजो मोना लाजियाखिसै रायजो मोनग्रा रायजो बिग्रा रायजोनि थाखाय आन्दलन खालामग्रा जिउ दान होग्रा जाति उनफावरि आइ आफा रायजो राजा बर संगठन शहीदफोरखौ अपमान खालामनो थाखाय बिसोरनाव लाजिनाय गैया मानो थगायनांगौ हायाखै सिखार जाबाय जों मानिगोन हायाखै रायजो लाबोनो जोंनि सिगाङाव सिखार जा रायजोफोरनि सिगाङाव सिखार जा जों निमाहा होगोन सोरबाया खालामगोन आन्दलनखौ गाबोन समफोर प्रयोजन जाबा जों खालामगोन रायजोखौ खिन्थु दाथगाय बेबायदिखौ जों मोजां मोना बेखौ जों निमाहा होआ दिनै मा खालामदों बिटिआरनि नामाव रायजो मोनदों होननानै मोसाग्ला होबाय जिउ दान होग्रा जाति उनफावरि आइ आफा रायजो राजा बर संगठन शहीदफोरखौ अपमान खालामनो थाखाय बिसोरनाव लाजिनाय गैया मानो थगायनांगौ हायाखै सिखार जाबाय जों मानिगोन हायाखै रायजो लाबोनो जोंनि सिगाङाव सिखार जा रायजोफोरनि सिगाङाव सिखार जा जों निमाहा होगोन सोरबाया खालामगोन आन्दलनखौ गाबोन समफोर प्रयोजन जाबा जों खालामगोन रायजोखौ खिन्थु दाथगाय बेबायदिखौ जों मोजां मोना बेखौ जों निमाहा होआ